Good morning. Morning, sir. बयबो सेन्देल खुयै खुयै खारनांगोन हा फाखोथाम खरि फाखोथाम सासेयाव गुड मर्निं ओइ ज'साव बुं पुरा ज'साव गुड मर्निं काउन साउन्ड प्लिज 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. हाउ मेनि 18 थारमाने सेन्देलखौ मानो खुहोनाय जादों सेन्देल खुहोनानै थाबायहोनाय एबा खारहोनाय बेनिखायनो खालामनाय जादों थारमाने जोंनि हेल्थनि गासैबो अंग अर्गेन होनना बुङो बे अर्गेननि जयेना नैबाव दङ थारमाने बुजिबाय बे आफा थालायाव दङ बेयो नैबे निहिरनि बे थरथिंखौ गाफ्रुयोबाथाय मा जायो माबा मोनसे जों बेनिफिट मोनो थारमाने मेगनाबो एसेबाबो माबा जायो बेनिफिट जायो आरो बिनिखायनो सेन्देल खुलिनानै थाबायनांगौ फुङाव फोथाराव आरो निहिर गाफ्रु गाफ्रु थाबायनांगौ बुजिबाय दा बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों दा फाखोथाम खरि खारबानो जागोन दिनै सानजौबायबो दे फाखोथाम खरि खार सोरबाबा माबा बायदि खार गराइ बायदि खार सोरबाबा माबा बायदि खार जाय जेरै हायो आरो सोरबाबा हाथ्राबाबो साम' बायदि खारनांगोन आरो मिथिबाय सोरबाबा गराइ बायदि खार सोरबाबा साम' बायदि सोरबाबा आरो मानिबा बायदि खार मोख्रा बान्दरानो मोख्रा अबसे मोसानि बायदि खार मैनि बायदि खार जाय जेरै हागौ आरो मुथुथे फाखोथाम जानांगोन बुजिबाय फाखोथाम आङो बुंगोन 1 2 3 नोंसोरो 3आव खारनांगोन आरो दे ओमफ्राय रिपिट विथ मी वाकिं इन द मर्निं इज गुड फर हेल्थ माने फुङाव थाबायनाया देहानि थाखाय मोजांनो ओमफ्राय आरो मा साइक्लिं इन द मर्निं इज 3 times देन वाकिं इन द मर्निं थारमाने साइकेल सालायनाया थाबायनायनिख्रुइ 3 गुन मुलाम्फा गोनांसिन आरो हायोबा साइकेलबो सालायनांगौ थारमाने साइकेलसो सालायनांगौमोन आरो जों दा दिनै बयहाबो गैजोबा ओंखायनो जों बेखौ खालामबाय नायनो फैगासिनो थानाय सानफ्राव बे हाबाफारिखौ जों लानांगोन दसेबाबो थारमाने सानसे फरायनाय जायोना सोलोंथाइ बादायाव नोंसोरो हस्टेलाव दंजोबो नङा होमबा ना नङा सोरबाया बिसास खालामनो थान मोन्दोंबो जानो हानाय बिसोरो गासै 17 ना 18नि मादाव 9नि 2 दं नङा होमबा जों आरो लोमस्राव बा सा 16आनो 10नि मेट्रिक जिरायगोन मेट्रिक आनजादनि थाखाय सोलोंथाइ बादायाव दंफैयो नैबेखिनि फरायसुला आरो फरायसुलिया दा होमबा खारनायखौ जागायनोसै ना सोरबा हाथ्राबाबो साम' बायदि थाबायथारनांगोन आरो फाखोथाम हानायाथ' हाबाय टेनसन गैला दे 1 2 3 सेन्देलखौ खुहोजोबनाय जादों ने
फाखोसे जाबाय नोंना फाखोनै जाबाय फाखोनै जाबाय फाखोनै जाबाय खर कत আপনার खर कत আপনার खर कत হ্যাঁ হ্যাঁ খর হ্যাঁ কি কইছি এইটো চাফা কৰিছি তুমি এইটো চাফা কৰিছে চাফা কৰিছে এইটো ঝাৰু মাৰিছে আপুনি কি নাম আপনার হ্যাঁ বায়াক বোন খবর কত আপনার হ্যাঁ এই फाग्लिबा बेखौ साफा खालामना दोनदों नायदो जोंनि थाखाय बेसेबां मोजां खामानि मावदो इयो तो दे मैं अपना काली एक टुकड़ा साबुन दिम हाँ काली गासा धुई लबी हाँ सफैजोब्बाय नाय दानि बावै थाबायनाय गथ'फ्रा गोमाजोब्बाय नै गावबा गाव रुमाव हाबजोब्बाय नैबाव सासे नैयाव सानै नैयाव सासे फैबावगोन नैबेयाव सानै नैबाव सासे नैयाव साथाम बेयाव सासे नैबाव सासे नैबाव सासे नोंसोर साथामा नैबाव सासे फैजागोनलै नैबाव बरिया होनो टेबोल लानानै जानायखौ जमा जा साथामजों ना टेबोल लाना फै बास दुगै आरो मोजां फराय जिफोरखौ दाय सुनो हागोन 12थासोआव सहज नङा बेखिनि स्टुडेन्टखौ मेनटेन खालामनाया हारसिङै आं गाव हारसिङै फोरोङो मेथ्स साइन्स इंलिश टेक्सटबुक इंलिश ग्रामार एडभान्स मेनेज खालामो हरनि 9:30निफ्राय 12तालासे हरनि 12तालासे बे जाहैबाय आंनि निसा